नाटक जयनिं नोंथांमोना दाखालि नुदों जे बिपिएफआ माखासे समाव बन्द जानानै दंमोन ओंखायनो बिथांमोना गुबुन दलाव दङमोन दा बिपिएफआव फैफिनबाय होननानै दाखालि नोंथांमोना खौरां बिजोङाव नुदों गतिके मोनसे नाटक जागासिनो दं बिपिएफनि मानसिफ्रानो बिपिएफआव जइन जादों बिनि फोरमाना जाबाय दाखालि जोंना आगोलनि बिटिआरनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे चन्दन ब्रह्मआ जुदि खामानि मावनांगौबा बिपिएफआव जइन जाफिननांगोन होननानै दा चन्दन ब्रह्मआबो जुदि बिपिएफआव जइन जाफिननांगौबा होमबा सानदो साधारन कर्मिफ्रा बिपिएफ कर्मिफ्रा दिनै बिपिएफआव जइन जानानैनो खामानि मावफिननो नागिरदों बिपिएफनि मानसिफ्रानो बिपिएफआव जइन जागासिनो दं गुबुन दोलोनि वार्कारफ्रा बिपिएफआव जइन जायाखै एबार फोसावदिंनाय जों गोबां खामानि मावखाबाय अलरेडि बेवहाय गोदानै माबा मोनसे जोंहा मावबावनांगौ बे खोथा नङा जों जेसेबां रादाय होदोंमोन जोंनि बिटिआर ओनसोलाव गामि सोसननायनि खामानि बे जानानै थांबाय जोंहा दा साख्रि बाख्रि होनायनि खामानि बे जागासिनो दङ नैबे दान मोनसेनि गेजेरावनो जोंहा साख्रिया फोसावजासिगोन बेबो जाबाय जों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 रां होनो नांगोन जों बेखौबो होबाय गतिके गोदानै बेबायदि जौगानायनि पेकेज जोंहा बुंनांगौ मानांगौ बेबायदि जेबो बाथ्रा गैया गसाइगावआव जे फ्लाइअभारनि डिमान्ड दंमोन बेबो जाबाय दाखालि चिफ मिनिस्टार सारा बेखौहाय एप्रुभ खालामबाय होननानै जोंनो खोन्थालांदों आरो दिनै जोंना मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी बिथाङाबो बुंनो गोबाव समनि जे दाबि बे जोंनि गसाइगाव रेलवे क्रसिंआव जे फ्लाइअभारनि दरखार दंमोन बा नैबे माबायावबो जोंहा फ्लाइअभारनि दरखार दंमोन बे माने जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टारा बेखौ एप्रुभ खालामबाय होननानै दाखालि खिन्थालांदों दा नोंथांमोना नुदों जोङो माने थाखो 9नि गथ'साफोरनि थाखाय जोङो साइकेल रानगासिनो दङ दिनै गासै 27 लाख आइजोफोरनो अरुनदय होनाय जाबाय साफ्रोमबो न' गैयै मानसिफोरनो न' होनाय जाबाय आरो जोंहा जेएमनि दारै जेरै हर घर को नल का जल होननानै मोनफ्रोमबो न'आवनो जोंनो पाइपनि दै लोंहोनायनि बेबस्था खालामनाय बेखौबो खालामनाय जाबाय मोनफ्रोमबो न'खरावनो खिखरसालि जायहा गैया फायखाना गैयामोन बिसोरनो फायखाना होनायनि बेबस्था खालामनाय जाबाय गोदानै प्रमिस खालामनांगौ गैया जोंनि गोजाम प्रमिसफोर जा मोनसे मोननै दङ बेखौ जों मावफुंजोबनो बिसायख'थिनि सिगांनो जों मावफुंजोबनो नाजागोन क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथायखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी ओबीसी Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बाहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 years कर्स जिएनएमआ 3 years कर्स